लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि नेहाथारि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि सासे जिउनां सोद्रोमा रुंसारि चित्तानन्द बसुमतारी। रुंसारि चित्तानन्द बसुमतारीनि गोसोखां खाम्फाखौ बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो बोखावजायै लखिमपुर जिल्लानि बोसोनगिरि बिरेन बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि बिथाङा बर'नि धोरोम, राव, थुनलाइ, समाजखान्थि आरो सोलोंथाइखौ फेहेरनाय एबा फुवारनाय बिथिङावबो मेंनाय गैयाजासे हारि जौगाखांनाय हाबा मावबोदोंमोन। बिथां रुंसारि चित्तानन्द बसुमतारीया धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय महकुमानि दिखाफाम गामिनि 1 नं महनपुर गामियाव रुंसारि जायो इं 2022 मायथाइनि 12 फेब्रुवारियाव। रुंसारि चित्तानन्द बसुमतारीनि थाखाय गांसे गोसोखांथि बिजाबबो बेखेवना होयो आरो बे बिजाबखौ बेखेवगिरि महरै बाहागो लायो लेङाइ नेहाथारि राजिब बर' बिथाङा। बोखावजायै लखिमपुर जिल्लानि बोसोनगिरि बिरेन बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायथिदों आबुङै मिथिना लानि फै। दिनै जितु बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जितु चित्तानन्द बसुमतारी बिथांनि भान्द्रा आसार बे खुंनाय हाबाफारियाव गोख्रै बाहागो लादों। दिनै मा हाबाफारिजों बिथांनि जितु भान्द्रा आसारखौ खुंफुंनाय जादों बेनि सायाव फोरमायनो थाखाय खावलायबाय। गोजोननाय बावबाय बे फुंबिलि समाव दिनै बे बुब्लियाव जोंनि रुंसारि चित्तानन्द बसुमतारी 1 नं महनपुर गामिनि बिथाङा दिनै रुंसारि जालांनायनि बुब्लियाव बिथांनि भान्द्रा आसारखौ खुंनो थाखाय थियारि खालामदों। बेवहाय बाहागो लानो जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्लानिफ्राय आरो लोगोसे लखिमपुर जिल्लायाव थानाय 7टा बियाबनि जुनाय, गेजेर जनाय, सिमेन्सापुरि, धेमाजि, गगामुख, लखिमपुर बे 7टा गामिनि बियाबनि गासैबो बाथौ सिबियारिया ज' जानानै बिथांमोनखौ मदद होदों। बे मदद होनायनि गेजेरजों गामियारि बिथांमोनाबो गोबाङैनो मदद होदों। जों दा चित्तानन्द बसुमतारीनि रुंसारि आत्माखौ एबा जिउमाखौ आलो गोजोनै सोरगोआव थांनो हानायनि राहा खालामनायनि बुब्लियाव जों बिथांनि अराय गोसोखां खाम्फा बिथांखौ सावनाय जायगायावनो फिसायैबाबो रुंसारि खाम्फाखौ गोसोखां खाम्फाखौ लुनाय जादों। बे लुनाय हाबाफारियाव जोंनि सिमेन्ट बियाब दखरा बाथौ गौथुमनि हांख्रायनाय लेखा मुस्रि बिरेन बसुमतारी बिथांनि आखायै बिथांनि हेफाजाबै गोसोखां खाम्फाखौ बेखेवनाय जायो आरो बिथांजों लोगोसेयैनो लखिमपुर जिल्लानि बाथौ सिबियारि बाथौ धोरोम आफादनि सिबियारि बिथांमोना बाहागो लायो। आइजो आफाद आरो लोगोसे दौरि आफाद 7टा बियाबनि सोद्रोमा बिथांमोना बाहागो लायो, बिबार बावो आरो बे बिबार बावखांनायनि उनाव जोंनि खान्थि बादियै बाथौ खान्थि बादियै जोब्रोङै आर'ज सिमेन्ट बियाब बाथौ महासभानि हेफाजाबै बेखौ होनाय जाबाय दङ, होगासिनो दङ। बे हाबाफारिया 2:30 जोबगोन आरो बेयाव भान्द्रा आसारनि दान सारनाय जागोन। दा दान आजावनाय सोलिबाय दङ। लोगोसे रुंसारि चित्तानन्द बसुमतारीनि जिउमाखौ रनसायनानै गांसे बिजाब दिहुननाय जादों रुंसारि चित्तानन्द बसुमतारी गोसोखांथि। बे बिजाबखौ सेबखांनानै दिहुनदों। दिनै जितु बोखावजायै लखिमपुर जिल्लानि चित्तानन्द बसुमतारी बिथाङा गोबां खामानि मावलांदों आरो लोगोसे बिनि जितु भान्द्रा आसार बे आसाराव बोखावजायै लखिमपुर जिल्लाया गोख्रोङै बाहागो लाफैदों। दिनै बिनि मावलांनाय थांखिफोरा आरो बिथांनि रुंसारि जानायाव दिनै मा खहा जादों बेनि सायाव फोरमायनो खावलायबाय। दिनै जोंहा बोखावजायै लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनि सिङाव थानाय सिमेन्ट बियाबनि मानगोनां रुंसारि चित्तानन्द बसुमतारीया थांनाय फेब्रुवारि दाननि 12 थारिखआव रुंसारि जालांबाय। बिथाङा रुंसारिनि सिगां गोदो जों लागाल मोनलायनायनिफ्राय जोंनि बाथौ धोरोमनि थाखाय जोबोद
नाजानानै जोंनि बाथौआरि मानसिफोरखौ बायदिसिना आसार खान्थि सोलोंनायनि गेजेरजों सम सम बिथाङा जोंनि सावरायमेलाव जोंनो बायदिसिना आसार खान्थिफोरखौ रेबें रेबें दिन्थिनानै फोरोंलाङोमोन। दा बिथांनि जिउआ जोंनि बे बाथौ धोरोमनि जिखिनि आरजिनानै होलांबाय बे जोंनि गोबां एंगारख' हायै सम्पद जानानै थालांबाय। नाथाय बिथाङा सोरगोआरि जानायाव जोंहा बाथौआरि माहारिया जोबोद सुंख'हायि खहा जाबाय। दा बे सुंख'हायिखौ जोङो इयुनाव थालांनाय जोलैया मोजाङै सुफुंनो नाजाफिननांसिगोन। दिनै जोङो बे बिथां सोरगोआरि चित्तानन्द बसुमतारिनि बान्द्रा आसार, बे आसाराव जोङो लखिमपुर बोखावजायै लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनिफ्राय गोबां दुखु फोरमायनो गोनां जादों। आरो जोङो बिथांनि दिनैनि बान्द्रा आसाराव लखिमपुर जिल्लानि गोबां सुबुंफोरा फैनानै सहाय सहयोग खालामफैदो। दा बिथांनि गोमानायाव जोंहा लखिमपुरा खहा जानायखौ जोङो दुखु फोरमायनो गोनां जादों। आरो बिथांनि न'खरा जाहाथे मोजाङै मोजां बे संसार जानाय बेलायाव अनलायनानै सहायलायनानै थांना थानो नाजालायो। जोङो गौथुमनि जानानै बिथांमोनखौ हांख्रायदों।